हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायलायबाय लोगोफोर आङो दिनैहाय फुजा नायनो फैदों आरोना लक्ष्मी फुजा बे जोंनि खाथियावनो आरोना बोथियामारियावहाय लास्ट फुजा दिनैहाय स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो गोसोब्ला आंजों लोगोसे नायलांफाबाय थादो आरोना लोगोफोर जोङो दा मेथाइ लायनो थांगासिनो आरोना फुजायाव थांदों जेब्ला मेथाइ लायाबाथ' जाखाया नङा होमबा स' नायलांबाय था स' मेथाइखौ लाखांबाय जोङो दा न'आव थांसै आरोना लोगोफोर जोङो स' दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ लोगोफोर